बिलाइजों बोसोरनांगौ मा बिलाइ bre गुमरु बिलाइ दुमब्रु बिलाइ मानै बेनिफ्राय एवनोसै अन्थाइ बाजाबजों अन्थाइ बाजाबजों एवगोन बेनिफ्राय बेखौ मा खालामनो बिलाइजों हाखावगोन बेजों हाखावगोन उदैखौ बिलाइजों हाखावगोन थै गदों हनै ओं बिबुखौ गारगोन बिबुखौ गारनांगौ ना बिबुखौ गारब्ला साफा जायो आरोखि ना थै गबाय थै गबायलै थै गबाय थै गबाय नै बिदै दं खोमाहाय बडि दं बियो बडि दं आब' बडि दं हनै